हाय लोगोफोर, आरोबाव नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायहरनाय जासिहरनाय थाबाय। दिनैबो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों बिथां नन्दन बर', डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज बालिजान। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, आंखौ मा दायनि थाखाय नागारलांनो नागिरखो? आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोननाय, थार अननाय होनायानो आंनि गोरोन्थि नामा? हो सना, जानो हागौ नों आंखौ नागारना गोदान लानो सानबाय, नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा सना। आंनि जिउ जोबजासिम नोंखौनो नेनानै थागोन आं।